हेलो लोगोफोर, नोंसोरखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव बरायहरनाय जाबाय। भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअ'नि सायाव आपडेट लानानै फैदों आङो। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेल एबा मुङानो जादों आगै सनानै। फाव खालामनाय नुनो मोनदों मिथिंगा नार्जारी, महरसा बर' आरो गोबां फाव खालामनाय नुनो मोनबावदों। भिडिअ'खौ नायाखैबा आंनि भिडिअ'नि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअ'नि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावसिगोन।